महिमा दैमारि आङो बामहुला गामिनि ओमफ्राय जोङो राजस्थान जयपुराव बेल रेसलिं आरो मास रेसलिं गेलेनो थांदोंमोन बेयाव जोङो आसामनिफ्राय गासै 14 जन थांदोंमोन ओमफ्राय बिनिनो 9टा गल्ड मोनदों ओमफ्राय 7टा सिलभार ओमफ्राय 6टा ब्रन्ज मोनदों। बेयाव दिनै नों मा मा मोनखो? आङो बेयाव मास रेसलिंआव सिलभार मोनदों ओमफ्राय बेल रेसलिंआव ब्रन्ज मोननो हादों। औ नोंनि माने बे गेलेनायाव बेबायदि मेडेल मोनगोन होनना सानदोंमोन? औ सार आंहा फोथायनाय दंमोन मोनगोन होननानै एसेबां माने जोंनि हेभि वेटआव एसेबां माने प्लेयार्स थाया बेनिखायनो मानसिफ्रा मिथिया मास रेसलिं माने माखौ बुंनाय जायो? मास रेसलिं माने मोनसे एसे गावनि बोलोजों माने गनखौ हमनानै बोलायनाय जायो बेसिम बेथिं जाय बोनो हायो गावनि गोहोजों बेनो देरहासार जानो हायो। औ माने खोब माने जेन्टल बेयाव सिटिं खालामनाय गैया। ओमफ्राय माबायदि? जोबोर मोजां मोनदों गामिनि जेनेबा रायजो राजाफोरा बरायनायखौ जेनेबा गोग्गानाय मोनदों ओमफ्राय इयुनाव आरो बिदिनो गेलेलांनो नाजागोन होनना सानबाय। जों थांनाया जयपुर राजस्थानाव जादोंमोन बेयाव मास रेसलिं आरो बेल रेसलिं होननाय गेम दंमोन बेयाव आं मास रेसलिंआव गल्ड मोनदों ओमफ्राय बेल रेसलिंआव सिलभार मोनदों। दिनै बेखौ देरहाबोनानै माबायदि मोनदों? गोबां रायजो राजाफ्रा बरायफैदों। जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेबायदि इयुनाव एसे नाजालांगोन ना थुलुंगा मोनदों होनना सानो ना दिनै? मानसिफोरा बेहाय बाहागो लादोंमोन? बहुत फैदोंमोन। अब्लाबो नोंनि मिथिनाय मेघालय, केरेला, राजस्थान, नागालेण्ड, मणिपुर ओमफ्राय हारियाना। जेब्ला नोंनि गल्ड माने माबायाव नोंनि रिभेन्सआ सोरमोन? बबे रायजोनि? आसामनिनोमोन। सोरमोन? प्रणमि गगৈ। बेजों नांनानै दिनै बिथांमोन बिराद माने गोरों सासे गेलेगिरि बिदि कम्पिट खालामनानै दिनै गल्ड मेडेल मोनबाय जेनेबा माबायदि नाङो? जोबोद मोजां मोनदों गेलेनानै। इयुनाव आरो माने बेबायदि एसे जौगालांनो नाजागोन। दिनै आंनि गथ'आ राजस्थान जयपुराव गेलेना देरहानानै फैदों आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला जों जोबोद खस्थ'यैबाबो गथ'नि लुबैनायखौ हगार हरबाय दिनै साक्सेस जाबोबाय। आं इसोरनियाव आरो गासै रायजो राजाफोरनियाव बोर बियो जाहाथे आरोबाव गोसोनि साननाया आरो गेलेगोनाव दावगालांबावथों। आंनि बुंनाया एसेनोसै। लोगोसे आं सरकारनिसिम मोनसे खावलायनाय दिनै आंहा फिसायाबो लोरबां जानानै दङ पेरालाइसआव थेवबाबो जों खस्थ'नि गेजेरजों गथ'फोरखौ फरायहोदों जा गोसो गेलेहोनो हादों गेलेहोदों बोथिसे राननानैबाबो जों गथ'फोरखौ गथ'नि लुबैनायखौ जाफुंहोदों। ओंखायनो सरकारनिसिम आं मोनसे आर'ज गाबो जाहाथे जोंनो माबाफोर मोनसे सुबिदा होगोन होननानै आं आसा खालामो। गोसो गोजोननाय मोनदों दिनै मानो होनबा इमान गोजानाव थांनानै हिनजावसा मानसिफोरा गेलेहैबाय दा जोंनि जाथिनिबो मोनसे गौरब बर' जाथिनिबो नङा होमबा आरो जाहाथे बिटिआरनिफ्राय थांदो दा बेनिखायनो गोजोननाय मोनदों आंबो बिसोरदि देरहाबोदो आरो भबिष्यतआव देरहालांथो आरो माने बिसोरखौ जों चान्स होलांबाय थागोन देरहाथो नङा होमबा। बांसिनानो सानदों हिनजाव फिसा होननानै बुङोबा बांसिन बिमा जायफोर माने गार्जेनफोर दं बिथांमोना एसे हिनजावसा होननानै जों गारना दोनाखै जि खामानियाव मावलांबाय थाथों नङा होमबा। दा बेनिखायनो गासैबो सिन्था खालामनांगोन आरो सोरबा बिमाफोराबो सिन्था खालामनानै निजेनि गथ' लाइनाव हगारनाया मोजां बेखिनियानो आरो आं गोजोननाय मोनदों। साबेसे दङ आंना जेनेबा 7 दं आंनिया गथ'आ 3 हिनजावसा गोजा। आं फार्स्टआव बिथाङा गेलेयोमोन बक्सिं थाङै थाङै दा रेसलिंआव गल्ड मेडेल मोनदों गोजोननाय मोनदों आरो जेराव गेलेनो चान्स होलांबाय थागोन आं जाहाथे बिफा हिसाबै चान्स होनांगौ आं होलांबाय थागोन जाहाथे गुबुनाबो बे रखम चान्स लाना लाङो नङा होमबा। दा पेरालाइसिस नोरजिया बेनि गेजेरावबो आं माने गथ'खौ खस्थ' खालामनाबो ओजों हेंगार हरदों माबायाव राजस्थान जयपुर गेलेनो दा बेनिखायनो देरहाबोनायखाय आंहाबो गोजोननाय मोनदों जाहाथे खरस खालामनानै माने थांनाय मोनाखै फिथाइखौ हगारनानै
माने जुदि लस जायाखै गोजोननाय मोनबाय जिहेतु नोंथाङा बे आलादा गुबुन मोनसे आलादा बेयावनो नोंथाङा माने गोदोनिफ्रायनो जिहेतु रेडिअ आर्टिस्ट हिसाबै सिनायजानाय बिटिआर सरकारफ्रा दिनै माबाफोर खबर लादों नामा नोंथां? खबर लायो खिन्थु फैसा पातिनि खबर लायो ओरैनो मानसिया दंना गैया खिन्थु रां रुपा डिमान्ड माबा गैया आरोखि एने खबरथ' लायो जे नों मा मावना दोङो एनेके जिहेतु बै समाव नोंथांमोननियाबो बर' रेडिअ आर्टिस्ट एस'सिएसन दङ बेबायदि जोंनाबो गोबां माने खुगा मेथाइफोरखौ बेबायदि अल इन्डिया रेडिअनि गेजेरजों फोसावदोंमोन दा दिनै बेफोरबायदि माने नाथाय नोंथांमोन बायदिखौ दिनै नासयनानै दोननाय बायदि जादों बे समाव सरकारनि फारसे मा खावलायगोन? फारसेथ' जेबो गैया दाबो बेनिखायनो आरो जोंबो मा बुंनोसै आरो जिहेथु होनो खुसिबा होगोन होनो खुसि गैयाबाथ' जोंथ' दं होननानै माबानो हाया दा बे रोखोमनो आर्टिस्टफोरा बिराद माबा जाजोबना दोङो आलाय सिलाय जाजोबना दोङो दा जेनेबा दा ओरैबायदि अबस्था दा आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एस'सिएसननि आं दा प्रेसिडेन्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दा मिटिंखौनो लिंनो हाथ'वाखै आंबो नोरजिया जाना दङ जुदि माने जिखिनि समस्याखौ जुदि माने माबा खालामबा एसे सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे दाबिफोर खालामनो हागौमोन खावलायगोन हमनानै नोंथांनि जेरैबायदि फिसाया हिन्जावसा फिसाया जेरैबायदि फैसा नुखांनानै देरखांबाय गुबुनफोरखौबो माबायदि लानायखौ गुबुनफोरखौबो माने बे रोखोम सिन्था खालामना मोनसे लाइनाव लांखानाया मोजां दानि दिनाव कालसारथिबो चान्स दङ बहुत खेला दुलाथिबो चान्स दङ बेनिखायनो सब साइडआवबो बिमा बिफायाबो माय नोजोर होनानै लाइनाव हेंगारनाया मोजांखा मानो होनबा फरायनायल'थ' जाजोबा दा आंनिया फरायनाय गेजेरजों बे बक्सिं गेलेदोंमोन माने माबायावबो गेलेदोंमोन बे गुवाहाटि साइ बेयाव माबा मामोन बे आसाम अलिम्पिकआव गेलेदोंमोन बेयाव ब्रन्ज मोनदों दा आंबो जितु मेथाइ खनो जितु आंबो ससे ओरैनो गुनगुनायनो मा जादों आरोखि बाजै नोरजिया जानायखाय अखारलिया बेयावनो दोनथ'नोसै दे खुलुमबाय जोबोद गोजोननाय मोनदों खैराबारि हालामनि सिमलिबारि गामिनि आं रायजोनि आफादगिरि जानायजों लोगोसे खैराबारि हालाम बा जोंनि सारा बिटिआरजों लोगोसे आसामजों लोगोसे जोंनि भारतनिनो गेजेराव दिनै नेशनेल गेम्सआव फिसाजो जोंहा आंनि सोमोन्दोआव फिसाजो जायो सानैबो सुदेमबिलि बर' लोगोसे जोंहा भुमिका दैमारि महिमा दैमारि सरि बिथांमोना जोंनि गेजेराव गल्ड मेडेल सिलभार मेडेल लाना फैनानै जोबोद गोग्गाथाव खामानि मावनो हादों जोबोद गोग्गानाय मोन्दों गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे आरोबाव गोजोननाय मोन्दों बिथां सुदेमबिलि बर'आ बिथांनि बिफाजों बयबो सिनायो बिथाङानो जाहैबाय ब्रजेन चन्द्र बर' रेडिअ आर्टिस्ट लोगोसेनो खैराबारि हालामनि गेजेराव गिबिसिन साब्लाइ बागान गायजेनगिरि बिथां ब्रजेन चन्द्र बर' बिथांनि फिसाजो नैथि फिसाजो सुदेमबिलि बर'आ दिनै गेलेमु आयदायाव गेलेनानै राजस्थाननि जयपुराव दिनै गल्ड मेडेल सिलभार मेडेल लाबोनो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों एरियाजों लोगोसे जोंनि आसाम हादरनि जानानै माने गोग्गाथाव लाबोनो हादों बेनिखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावहरदों फैबाय थानाय बोथोराव आरो फिन जोंनि भारतजों लोगोसे नङा इन्टारनेसनेलावबो लेभेलावबो बिथांमोना जाहाथे आरोबाव बेफोरबायदि मेडेल लाबोनायजों लोगोसे बिथांमोननि फिउचारा जाहाथे मोजां जायो आरो फैबाय थानाय जेनेरेसनफोराबो बिथांमोननि गेलेनाय आयदाफोरखौ नायनानै जाहाथे बिथांमोन बायदि आदरखौ लानानै फिन माने गेलेनाय आयदायाव बा बायदिसिना आयदायाव बिथांमोनाबो गोग्गाथाव लाबोनो हायो आं बेखौ साबायखर बावहरदों गोजोननाय बावहरदों मानो होनब्ला गोबाङानो मिथिगौ गोबाङानो मिथिया जानांगौ बिथां आदा ब्रजेन चन्द्र बर' बिथांनि नैथि फिसाजो बिथां ब्रजेन चन्द्र बर'आ बेसेबा समनिफ्रायनो बिथाङा रेडिअ आर्टिस्टजों लोगोसे जोंनि ओनसोलाव माने बायदिसिना समाजारि बिथिङाव खामानि मावनानै जोंखौ जथेस्थ' थुलुंगा होबोदोंमोन नाथाय बिथाङा दिनै पेरालाइस बेरामाव गोलैनानै नोरजिया जानानै दङ अब्लाबो गावनि गथ' बिथाङा फिसा हिन्जाव साथाम दं फिसा हिन्जाव साथामखौ माने बिथाङा हाजासे थुलुंगा आरो मदद होनानै दिनै लेखा फराजों लोगोसे गेलेमु आयदायावबो बिथाङा हेफाजाब होलांदों बिथांनि गिदिर फिसाजो बिथाङाबो दा बर्थमान बिए कमप्लिट जाबाय ओमफ्राय नैबे नैथि फिसाजोआ थांनाय मेट्रिकआव बिथाङा 65% लानानै उथ्रिनो हादोंमोन ओमफ्राय देग्लाय हायार सेकेन्डारियावबो बिथाङा
71% लानानै बिथाङा उथ्रिसारना जानो हादोंमोन दा 4th सेमिस्टाराव बिथाङा फरायगासिनो दङ खैराबारि कलेजावनो जौमा गुदि फरायसालियावनो दा बे हिसाबै जोबोद गोग्गानाय मोन्दों लोगोसे आरो दा 3थि फिसाजो बिथाङाबो बावैसो मेट्रिक आनजादाव रिजाल्ट होनायाव बिथाङा पार्सेन्ट बेसेमोन 62% माने लानानै माने जौगासारनो हादों उथ्रिसारनो हादों थारैनो जोबोद गोग्गानाय मोन्दों बिथाङा नंगौ बिथाङा दा अबस्थाया जोबोद गाज्रि हालोदा माने पेरालाइसिस जानानै नोरजिया जानानै दङ अब्लाबो गावनि गथ' गथायखौ जौगानायाव लामा दिन्थिनायाव बिथाङा जेब्लाबो फायस'आखै ओंखायनो बिथांखौ आङो साबायखर बावहरदों आरो फैबाय थानाय बै बोथोराव जाहाथे बिथांनि गथ' जों फरायनायजों लोगोसे बिथांनि गथ' गथायफोरा जि गेलेमु आयदायाव बाहागो लादों बिथांखौ जाहाथे रायजोनि ओनसोलनि लोगोसे बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे एसे नायहरोब्ला आं एसे गोजोननाय मोनगोन मानो होनब्ला फिसा हिन्जाव साथामखौ नाराय जरायब्लाबो बिथाङा जों मिथिखागौ जों हारिमु आयदानि मानसि नालाय आंबो हारिमु आयदानि मानसि नालाय जों हारिमु आयदा बिथिङाव जुदि थाबायोब्ला बेरायोब्ला बे सिंखौ माबायदि खालामनो हायो दा बे हिसाबै बिथाङाबो माने जेबो जौगानो हादों हायाखै हयथ' नोंथांमोना मोनथिगोन नायफैयोब्ला बुजियोब्ला गोबाङानो मोनथिगौ जानांगौ बेनिखायनो जोङो दानि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे बिथां ब्रजेन चन्द्र बर' आदा बिथांखौ एसे नायनायजों लोगोसे बिथांनि न'खरखौबो जाहाथे एसे नायहरो मानो होनब्ला बिथाङा खोब नोरजिया अबस्थाजों दङब्लाबो गावनि गथ' गथायखौ माने लामाखौ दिन्थिगासिनो दङ